हाबाफारियावनो आंखालनि लेखा बाहागो लाफैनो हानाय मोनसे समनि एबसुनि बुंथिगिरि आथिखालनि बिटिसिएलनि बुंथिगिरि सार बे हाबाफारियावनो हांख्रायनाय लेखा बाहागो लाफैनो हानाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि आरो गोजौ सोलोंथाइ नेहाथारि बे हाबाफारियावनो बाहागो लाफैबावनो हानाय बागानपारा दफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि बे हाबाफारियावनो बाहागो लाफैबावनो हानाय मोनसे समनि क'क्राझार नलबारि जिल्लानि बाथौदांथि नेहाथारि सार लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय साफ्रोमबो दखरा एबसुनि मावथिगिरि नोंथांमोन लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय मुंख्लं नखरनि मानगोनां बिगोमा नोंथांमोन लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय बादुलिपारा गामिनि आरज हानजा लोगोसे आफादगिरि नेहाथारि लोगोसेनो गासै सोद्रोमा नोंथांमोन दा दिनै नैबे 32थि मुंख्लं सानखौ जोङो बिबार बावजेननो थाखाय सासे आलासि हांख्रायनानै लाबोदों दा बे आलासिखौ गिबियावनो जोङो सिनायथि होनो थाखाय सिगांदों बिथाङानो जाहैबाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि नन्देस्वर बर' सार बिथांखौ सिनायथिजों लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। लोगो लोगोनो सार बिथांखौ मुंख्लं खफायाव बिबार बावजेननो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय लोगोसेनो हेफाजाब होनो थाखाय जोंनिनो आफादगिरि बिथांखौ खावलायनाय जाबाय। Không có xếp nào đâu.
समाव आङो आथिखालनि BTCL-नि बुंथिगिरि सा काथिराम बर' सारखौबो बिबार बावनो थाखाय गय खावलायनाय। बे समाव आङो बिबार बावनो थाखाय हांख्रायगोन बागानपारा दफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि सार मनरन्जन बर' सार बिथांखौबो गुरै खावलायनाय जाबाय। बेनि बाथ्रा रायगोन मानगोनां बिथां मोनसे समनि नलबारि जिल्लानि बाहादान्थि नेहाथारि बिथां सार केशव कुमार बर' सार बिथांखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बे समाव आं खावलायगोन बापुजि बिद्यापीठ गोजौ फरायसालिनि मानगोनां गाहाय फोरोंगिरि जाय बिथांखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बे समाव आङो खावलायदों मोनसे समनि बारलांफिया सार बिद्यान्त रामसियारि सार बिथांखौ बिबार बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बे समाव खावलायदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय बिथांमोनखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बे समाव आङो खावलायगोन मुंख्लं मनेस्वर मुसाहारिनि बिगोमा हाइड्रजेन मुसाहारि बिथांखौबो बिबार बावनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। बे समाव लगायफिनना हो एख' जादों। बिबार बावनो थाखाय खावलायगोन बादुलिपारा गामि आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे बिबानगिरि बिथांमोनखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बोखांना लाबोनांगौ। बे समाव आङो गासैखौबो बाय सिबनानैसो बोखांना लाबोबायमोन। फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय।